ग्रेड 3नियावनो ओइस एस पासफोराबो एप्लाइ खालामनाय बे मोनसे आलदा पस्ट आरो। हेल' एभ्रिवान, वेलकाम बेक टू माय चेनेल। नोंथांमोनखौ गोदान भिडिअफोर हरबावनाय जाबाय। आङो नै अमा बेदरजों मैथा जानो लुबैनानै जानो लुबैथारनानै लानानै फैदों आङो बेदर एसेल' आरो 100 थाखानिल'। जा गोबाव जाबायमोन मैथाजों अमा बेदरजों जायो, ओंखायनो आङो लाबोनानै थानादारलानो मालासो मोननानै मालासो मोनजागोन जाबाय। संनोसै आङो दायो, लोगोफोर नायलांबाय थादो। जि गरम खर' लोबदोंमोन आङो, रानबाय राननायालाय। आं संगासिनो आरो आङो। ओमफ्राय लोगोफोर, नोंसिनिया ग्रेड 3नि एग्जामा बबेयाव गोलैदों, सोर सोरनिया? जोंनि चिरांनिया खोन्थाहर सोरबाफोर एग्जाम होनो गोनांफोर दंबा। एग्जामथ' गाबोननो। ओमफ्राय आंहा बिराद गिदिर मोनसे कनफिउजन जादों आरो बे एग्जामखौ लानानै, एडमिट कार्डनि सायाव आरो। आं दा खोन्थागोन नोंथांमोनजों मा कनफिउजन जादोंमोन बेखौहाय। माने आङो एग्जाम डेटखौनो मिन्थियाखैमोन आरो, एग्जाम डेटखौनो मोनाखैमोन आङो। ओरैबायदि बुद्धु, जा गिदिर कनफिउजनाव दंमोन आरो आङो। आं दा खोन्थागोन दे नोंथांमोननो मा कनफिउज जादों, माखौ कनफिउज जादों बेखौ। नै लोगोफोर, ओंख्रिया मोनगासिनो आंना। संगासिनो, माने मोनथ'वाखै, संगासिनो। आङो ओंख्रियाव दै होनानै दोनबाय आरो दायो। ओमफ्राय आङो रायलायनोसै माने खोन्थानोसै आङो मायाव कनफिउजन जादोंमोन। ADREनिया एग्जामा ग्रेड 3निया, बेथ' गाबोननो 15 तारिखआव रबिबाराव ना। ओमफ्राय आंहा बिराद गिदिर कनफिउजन जादोंमोन आरो, माने आंनिया ग्रेड 3आव होदोंबाबो माने बेथ' दानियाथ' OHS लेभेलनिसो नालाय। ओमफ्राय आङो जोंनिखौ ग्रेड 3निखौ एग्जाम एडमिट मोनथ'वाखै, एग्जामा नंथ'वा होननानै माने थागासिनो आरो। ओमफ्राय मा जाखो, माने हासबेन्डआ आंनिखौ मोननैयाव एप्लाइ खालामना होदों आरो, OHS लेभेलनियावबो ओमफ्राय बै पस्ट ग्रेजुवेटनियावबो आरो, माने डिग्रिनियावबो एप्लाइ खालामदों आरो। आं सानबाय खालामाखै, ओंखायनो आंना एग्जाम गैया होननानै आरामसे थागासिनो आरोखि आङो। माने एग्जाम हैनायनि जेबो टारगेटबो लायाखै, प्लानबो लायाखै, ओरैनोथ' फरायखाया, लेखाखौथ' स्टाडिबो खालामखायाखै नालाय। ओमफ्राय होमबाबो थेवबो गिनानैनो फरायखायाखै आङो। मानो होनबा ओरैबायदि एथ' बुरजा मानसि एप्लाइ खालामनाय, ओमफ्राय पस्टआ बेसेबां, माने मोनसेयाव सैसेबो गोलैया, सैसेनि ससेल' होनजायो आरो पस्टआ। ओंखायनो आङो गिनानैनो बेकाराव माने मा होनो खस्थ' खालामनो बेबायदि जाबाय आरो आंना। माने माबाबो नंखाया नालाय, हाखानाय नलेज गोनांखाबो नंखाया नालाय। जुदि बे एग्जामखौ पास जानांगौबा आङो खमावबो बोसोरसे स्टाडि खालामबासो पास जागोन। सफारि, ओमफ्राय थेवबो एक्सपिरियेन्स लानो होननानै जाफ्लांबायनो हागौ खोमा होननानै लिरनाय नागिरदोंमोन माने लिरनाय नागिरदों। हैगोन आरो आंबो, नायनोसै। आंनिया बेसेबा गोजानावसो गोलैदों आरो, गोलैदों बेंटल कलेजावसो। बेयावनो बिजिनियावनो एफाग्राब मोजां जायगा दङ जोंना एग्जाम सेन्टार, ओमफ्राय बेंटलावसो थांबाय आरो आंनिया। मा एसे आनलाखि थायो, जा रागा जोंदों आं खोनानानै। आङो हासबेन्डखौ होनगासिनोखामोन आरो दाख्लैनिफ्रायनो, माने बेबो OHS लेभेलनिखौ लिरगोन नालाय। ओमफ्राय नोंनानो एग्जाम एडमिट होबायबा ग्रेड 3निया, आंनिया मानो होआखै होननानै। ओमफ्राय नोंसिना डिग्रिनिया होआखै जाबाय आरो बियो। ओमफ्राय आरो मैया आङो सासे मानसिखौ नुबावबाय आरो, जेनेबा डिग्रि पास जानाय आरो, ओमफ्राय बियो OHS लेभेलनि एप्लाइ खालामदोंमोन खोमा, ओमफ्राय लिरगोन होननानै आरो ग्रेड 3नि एग्जाम लिरगोन 15 तारिखआव बा रबिबाराव होननानै मिथिबाय। ओमफ्राय आरो सोंबावबाय आङो मैया मोनायावहाय, आंनिया मानो दाबो एडमिट ओंखाराखै ग्रेड 3निया, माथो मानसिफ्रालाय बयबो ग्रेड 3नि एग्जाम लिरनायनि दावराव जादों, एडमिट बख'जोब्बाय बयबो, आंना मानो ओंखाराखै होननानै सोंबाय थाबाय आरो। ओमफ्राय र' नायथारनां होननानै नायबा, ओमफ्राय आंनाबो एडमिटआ ओंखारबायब्रा। जा फाग्ला, मा जायो बै एग्जामा गाबोन, ओमफ्राय सानसे सिगाङावसो खबर मोनबाय एग्जामखौ। सोरबाफोर बिदि जादों नामा, नोंथांमोना कनफिउज जादों नामा? आंनो कमेन्टआव खिन्थाहरदो। आं बे भिडिअखौ दानो आपल'ड खालामनांगोन, नङाबा एग्जामाथ' गाबोननो, आं मिथिनाय नङा आरो। सोरबाफोर बिजिनियाव बेंटल कलेजाव गोग्लैदोंबा आंनो खबर हरबानो जाबाय, लोगो मोननो हागौ, ज' जिरायनानै लिरलायगोन आरो। बिदिबा बेखिनियानोमोन लोगोफोर आंनि कनफिउसना। नोंथांमोनाबो सोरनाव कनफिउज जादोंमोनबा कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय। आं किबा जानि आं दाबो कनफिउज जानो हागौ,
माने आं दा मिथिनायाव माने ग्रेड 3नियावनो ओइस एस पासफोराबो एप्लाइ खालामनाय बे मोनसे आलदा पस्ट आरो ओमफ्राय बै मोनसेया ग्रेड 3निया अनलि बेयो मा डिग्रि पासफोरनिल' आरो बै मोनसेया बेखौ आं मिथिनायाव बियो 29 सेप्तेम्बरनिफ्राय जागोन होननाय खोनादों आरो बै ड्राइभारफोरनि माखासे दङना ड्राइभारफोरनि एप्लाइ खालामनाय बिसोरनि एग्जामाबो बे 29 थारिखनिफ्राय जागोन खोमा आरो माने इसोरनिजों समान जागोन बायदि खोनादों आरो ओमफ्राय एडमिट ओंखारथ'वाखै होननानै मिथिदों आरो आं इउटुबाव सार्च खालामलाबायनानै नायदोंमोन आरो ओमफ्राय आं मिथिनाया बेनो आरो नोंथांमोना सोरबाफोर कनफिउसन जाबावदोंबा कनफिउसनाव दंबावोबा नोंथांमोना क्लियार खालामलायना लादो बेखिनियानो लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअ'आ बाय बाय